खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो YouTube चेनेल स्वrji The Creativity आव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 7 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो YouTube चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउज आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ जागायनोसैलाय। गिबियावनो दङ बिटिआर सरकारनि बानजायनायाव गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांखिजों फैगौ 14 सेप्तेम्बर खालि बिटिआरनि गासै 1000 बिगा हायाव गासै 10 लाखनिबो बांसिन बिफां फुलि गायनो थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे थांखिखौ लानानैनो मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जिल्ला बेंगिरिनि मावख'आव मोनसे हाबाफारि लानाय नुनो मोननाय जादों। जाय हाबाफारियाव फैगौ 14 सेप्तेम्बर खालि गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय 10 लाख निबो बांसिन बिफां फुलि गायनांगौनि थांखिखौ लानानै मोनसे गोजौ थाखोनि सावरायज्लायनायखौ नुनो मोननाय जादों। UNB ट्रास्टनि बानजायनायाव नेटिभ्स इन्स्टिट्युट अफ बड'लजी क'क्राझाराव मोनसे हाबाफारि खुंनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला UNB ट्रास्टनि हाबाफारियाव बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुरत नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां आलासि बिथांमोनहा। मख'जाथावदि UNB ट्रास्टनि बे हाबाफारियाव गुबैयै सावरायनाय जादोंमोन देग्लाय 2023 मायथाइनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बे बान्थानि थाखाय बिजिरगिरि आफादखौ दाफुंनानै लानाय जायो। लोगोसे बड'फानि जिउ खौरां बिजाब लिरनांगौनि थाखायबो मोनसे साब कमिटिखौ दानानैबो होनाय जायो होननानै मिथिबावनाय जादों। हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै मोनसेबाव गिबि खेबनि थाखाय मोनसे एनुवेल मेगाजिन हालाली मुंनि एनुवेल मेगाजिनखौ बेखेवनानै होनाय जायो आरो बे मेगाजिनखौ बेखेवदोंमोन बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि प्रफेसार सुरत नार्जारी बिथाङा गावनि आखाइजोंनो गिबि खेबनि थाखाय एनुवेल मेगाजिन हालाली भलिउम 1 खौ बेखेवनानै होनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। धेमाजि दख'रा खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादखौ गोदानै दाफुंनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ आथिखालाव बिटिआरनि बायजोआव माखासे गौथुम आफादफोरा गावजों गाव सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव दाखालि बावैसो UBPO आफादनिफ्राय गावस्रानानै मोनसे गोदान आफाद दानायखौ नुनो मोननाय जादों। जाय आफादखौ UBPF मुङै मिथिनाय जादोंमोन। बे UBPF आफादानो आथिखालाव गुबुन गुबुन जिल्ला आरो गुबुन गुबुन दख'रा आफादफोरखौ दाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरो धेमाजि दख'रा खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादखौ गोदानै दाफुंनानै लानाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मैया हरखाबै जोबोद गोब्राब बार आरो अखा हानायनि जाउनाव गोबां जायगाफोराव गोबां रोखोमनि धोन दौलत खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, मैया बेलासि समाव हरखाबै सान्दुं दुंबाय थानाय समावनो हरखाब मोनसे बारहुंखा आरो अखा फैनायनि जाहोनाव गोबां जिल्ला आरो गोबां ओनसोलफोरावनो बायदि गारि मटर आरो बायदि धोन सम्पतिनि खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैया पलासबारि ओनसोलावबो बेबायदिनो मोनसे जाथाया जानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव लामानि फांसे बिफाङा स्विफ्ट डिजार गारियाव खेबसेयैनो गोलैसिननाय नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे जाथायाव रावखौबो जिउ खहा जानाय मिथिनो मोननाय जाथ'वाखै। रायजोआव लाख लाख रेशन मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरांखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव रेशनखौ लानानै जोंनि ओनसोलाव जोंनि रायजोआव गोबां बेले बेजे जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव रेशन कार्डखौ लानानै मोनसे आयेन बानायनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव आयेनखौ मानियाब्ला
साफ्रोमबो डिलारफोरानो 7 बोसोरसिमहालागै जेल जानो गोनांबो जानो हागौ होननानै बिथाङा बुंथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला साफ्रोमबो डिलारफोरानो मोनफ्रोमबो दाननि 1 निफ्राय 9 थारिखसिमहालागै FCI गुदामनिफ्राय गावबा गावनि रेशनखौ लायनो नांगौ। बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो दाननि 10 निफ्राय 16 थारिखनि गेजेरावनो साफ्रोमबो रेशन मोनगिरि बिथांमोननो रायजो राजाफोरनो रेशनखौ राननानै हरनांगौ होननानैबो बुंथिनाय जादों। बेनि अनगायैबो सोरबा डिलारफोरा जुदि माइरं, दालि एबा रेशनफोरखौ थि समाव हराखैब्ला आरो मानिबा जाहोनाव खम जादोंब्ला बेखौ नोंथांमोनहा कल खालामनानैबो सरकारनि सायाव आपुत्ति होनो हागोन। लोगोसे बिथांनि सायाव मोनसे नायबिजिरनाय सोलिगोन आरो तदन्तआबो जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोनहा बेबायदि जुदि माबाफोर कमप्लेन जायोब्ला नोंथांमोननि थाखाय एबा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे नाम्बार होनानै होनाय जादों। बे नाम्बारा जाहैबाय 180034536111। बे नाम्बाराव कल खालामनानै नोंथाङा नोंथांनि रेशनखौ मोननायाव जुदि माबाफोर प्रब्लेम जादोंबा एबा जेंना नुजाथिदोंब्ला नोंथाङा बे नाम्बाराव कल हरनानै डाइरेक्ट थोंजोङै कमप्लेन हरनो हागोन होननानैबो बुंथिनाय जादों। बेनि अनगायैबो BSNL नाम्बारबो होबावदों। नोंथांमोनहा BSNL नाम्बारनि गेजेरजोंबो कल खालामनानै नोंथांनि अजदखौ दैखांहरनो हागोन। BSNL नाम्बारानो जाहैबाय 1967। बे नाम्बाराव BSNL जों कल खालामनानै नोंथाङा नोंथांनि अजदखौ फोरमायहरनो हागोन। जाय अजदखौ सरकारा एबा आयेना नायबिजिरनानै जुदि थारै मोननाय जायोब्ला बे रेशन एबा डिलारखौ 7 बोसोरसिमहालागै जेलाव दोननायबो जागोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। सुबुंखाथायाव गोबां रायजो राजाफोरा उखैहाब सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, सुमनखाथा आरो बनागाव मोननै BCDCनि रायजो राजाफोरा उखैहाब सोमावसारनानै खुद्रिसारनायखौ नुनो मोनदों। बिथांमोनहा मिथिनाय बायदिब्ला गासै 10 घन्टा उखैहाब सोमावसारनायखौ लानाय जादों। मख'जाथावदि सुबनखाथा आरो बनागाव बे मोननै BCDCखौ आथिखालाव बिसायख'थि आय'गआ बियाब दाफामनायनि जोहै बाक्सा जिल्लानिफ्राय तामुलपुर जिल्लासिम बोखारनानै लांनायखौ नुनो मोननाय जादों। जाय बोखारनानै लांनाय बनागाव आरो सुबनखाथा BCDCखौ बाक्सा जिल्लायावनो थाफिननांगौ होननानै बिथांमोनहा खावलायनाय जादों। मानोना तामुलपुर जिल्लायाव बनागाव आरो सुबनखाथा बे मोननै BCDCखौ लाङोब्ला रायजो राजाफोरा गोबां जेंनायाव गोग्लैगोन। मानोना सुबनखाथा आरो बनागाव मोननै BCDCआ तामुलपुराव थांनानै खामानि मावहैनायाव जोबोद गोब्राब जादों। मानोना जोबोद गोजान जानायलाय थांलाय फैलाय राहा लामा गैयैलाय रायजो राजाफोरा सरासनस्रा सुबुंफोरा जोबोद जेंनायाव गोग्लैगोनखौ नुहुरनानै बे सोमावसारनायखौ लानाय जादों। बिथांमोननि दाबिया सुबनखाथा आरो बनागाव बे मोननै BCDCखौ बाक्सा जिल्लायावनो लाखिफिननांगौ होनना आसाम सरकार आरो BTRनि सरकारनिसिम गावसोरनि खुद्रिसारनायखौ एबा गावसोरनि दाबिफोरखौ बुंथिनाय जादों।